जाथि बे गैया दा बे प्रमद बर'आ बोरैहाय बे डिसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड हलिदों बेखौ जों मुगैयो बेनाव मेलेम गैला नामा बेहा बिटिसिआव मोनसे बाजेट सेसन जादोंमोन आरो बे बाजेट सेसनाव जे माखासे मानि जोंनि बेरेखा थांखि लादों जायखौ जों सैजो खालामनो हाया आरो बे हिसाबै जों बे माखासे मानि थांखिखौ जोङो आपत्ति खालामनानै जों मेम'रेन्डाम होनाय जादों आरो मेम'रेन्डामजों लोगोसे जों मोनसे टाइम होनाय जाबाय जोंनि बे आपत्तिखौ सप्ता खनसेनि गेजेरावनो उथायनानै लानांगौ आरो बेखौ उथायनानै जुदि लायाब्ला जों सप्ता खनसेनि उनाव आरोबाव जोङो गिदिरनिफ्राय गिदिर मोनसे आन्दलन खालामलांगोन जों बे थांखिखौ जों लानाय जादों आरो बेखौ दिनै जोङो जायनोखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जानानै फैनाय जइन्ट सेक्रेटारि बिटिसिनि बिनि सिगाङाव जों हरनाय जाबाय बुंनाय जाबाय दा जोंनि मेइन खारना जादों कमप्लेननि खारना बे जाबाय थांनाय 23-24आव जा डिसिसन लादों बे डिसि होननाय जाथि देसि जाथि बिटिसिआव खुनु देसि जाथि गैया बबेनिफ्राय प्रमद बर'आ देसि जाथि नागिरनानै लाबोखो बोरै मोनबोखो जों बुजिनो हाया खिन्थु देसि जाथि होननानै देसि जाथिनि नामाव मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे आलि मेचनि नामाव होनाय जादों दा आलि मेचआ बर' मानसि बे बर' मानसिनि थाखाय मालाय सोरबा देसि मानसिया बबे देसि जाथि बे रेस्ट्रिक्टेड हलिडे खालामनो बेनो होनाया बे जोंनि हिस्ट्रिखौ बिक्रिट खालामनाय जादों हिस्ट्रिखौ नंखाय होननानै बर'नि हिस्ट्रिखौ माने मालायनो फाननाय जादों बेनिखायनो बे माने अबजेक्सनेबल बेखौ जों स्ट्रंलि अफ'ज खालामो आरो हिस्ट्रिखौ जों जुदि लाखिनो रोङाबा जोंनि हिस्ट्रिखौ जों मालायसो होयोब्ला बर' जाथि गोमागोन जोंनि हिस्ट्रिया गोमागोन जाथि गोमागोन बेखायनो जों अफ'ज खालामो ओमफ्राय 2 नम्बराव दङ मोनसे बे कलिताफोरनो 14 नम्बर सिरियाल कलिताफोरनो प्रागज्य'तिष दिबस फालिनो थाखाय बिसोरनि टाइमाव रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जादों बे जाबाय 22 डिसेम्बर 6 पुहा दा माने बेयाव बुंनाय जाबाय जे प्रागज्य'तिषफोरा कलिताफोरनिसोमोन होननाय जाबाय आरो बिसोरनो कलिताफोरनो प्रागज्य'तिषफोर माने दे खालामनो थाखाय रेस्ट्रिक्टेड दे हलिडे होनाय जाबाय दा ओंखायनो जोंखौ अफ'ज खालामदों जे प्रागज्य'तिषफोरा बर'नि रायजोमोन प्रागज्य'तिषफोरखौ रावबो माने खुनु जाय बुरनजिबि जाय माने बुरनजि फरायग्रा बिसोरबो जारिमिन लिरग्रा बिसोरबो खुनु मालायनि नामाखै रोखा लिरलांदों बे बर'निमोन लिरलांदों आरो गोदो गोदाय जों महाभारत जाय फरायदों महाभारतआव रोखा बुंदों रोखा लिरलांदों जे बे प्रागज्य'तिषफोर रायजोखौ म्लेच्छ टेरिटरि होननानै लिरलांदों दा गथिखे दिनै बबे जायगानिफ्राय माने नैबे जोंनि मेचफोरनि रायजोखौ प्रागज्य'तिष रायजो होनगो बे जिनिसखौ जोङो माने गनाय हाया जों बेखौ होखारनो हादों दा नैबेसे आरोबाव आं मोनसे माबा लिरनानै दोननाय जारिमिनगिरिफोर आं बेखौ बुंनो नागिरदों बे बुंदों These Bodo people were no doubt Dakiratha and Mlesso spoken in the Mahabharata. The message of Assam still preserved traces of the barbarians named Mlesso applied to their forefather by the early Aryan coming into Pragyutism होनदों रोखा बे जायफोरखौ बै समाव माने किरात म्लेच्छ होनदों बिसोरो बर'फोर होननानै नैबेयाव खेल बर' भाद्रा बुंनाय जादों आरो बे म्लेच्छ रायजोआव प्रागज्य'तिषफोराव जे भगदत्त मेच बिसोरनो माने रायजो खुंदों होननानै इमानसिं सामजां बेबो लिरलांदों गोबां हिस्ट्रियाव दङ दा गथे प्रागज्य'तिषफोर रायजोआ बर'निमोन बेखौ जेरै कलिताफोरनो होननाया कलिताफोरनो बिसोरनिसो होननानै होनाया बे माने अननाय अगियाननि खामानि जादों बे आरो लोगोसे माने प्रागज्य'तिषफोरनि गिबिसिन राजानो माइरं दानबमोन माइरं राजा होननानै बुंनाय लेखायाव दङ गासिबो नैबे लेखायाव आं माने रोखा हिस्ट्रिफोरखौ गासिबो बुथुमनानै कम्पाइल खालामदों बेयाव सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बर' जाथिनि सोमोन्दै बेयाव आं कम्पाइल खालामदों दा माइरं राजाया फार्स्ट प्रागज्य'तिषफोर रायजोखौ सासन खालामदों बिनि सासन खालामनाय पिरियडखौ होनदों 1700 बिसि बेखौ होनदों 1700 बिसि माइरं राजा माने प्रागज्य'तिषफोर रायजोखौ खुंदों आरो बे प्रागज्य'तिषफोर रायजोनिनो जायनाखि माइरं राजानि बंसफोर बे जाबाय हटकासुर गटकासुर सम्रासुर ओमफ्राय नैबे जोंहा नरकासुरमोन बिसोरो सासन खालामदों बेखौ बुंदों ओमफ्राय लोगोसे माने बे माइरं राजानि उनाव जायनाखि नरकासुर रायजो खुंबाय बे नरकासुर रायजो खुंनायखौ बिनि रायजोखौ सानजा दिक्रायनिफ्राय सोनाबहा खरथया दैसिम होनना बुंदों आरो साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा माने बंगोपसागरसिम होनना बुंदों आरो बे माने माबाया
नरखासुर रायजो खुंनाय एरियाखौ नरखासुरा माखासे एरियायाव पार्ट माने बाहागो खालामदों। नरकासुर के इस प्राग ज्योतिषपुर नगर को हमारे आगमन की सूचना दो। इतना दुस्साह मेरी नगरी प्राग ज्योतिषपुर पर आक्रमण करे। रायजो शासन खालामनो थाखाय बे जाहैबाय ओरै खरथरा दैनिफ्राय संकस दैसिम बे जाहैबाय कामपिट संकस दैसिम खरथरा दैनिफ्राय बेखौ कामपिट पर्सनाव दोनदों। ओमफ्राय संकस दैनिफ्राय नैबे माबासिम मानास दैसिम बेखौ कामपिट रत्नपिट होनना बुंदों। बेखौ रत्नपिट एरियायाव जोंनि एरिया रत्नपिटआव गोलैयो। बे ओमफ्राय माने मानासनिफ्राय धनस्रि दैसिम बेखौ सुवर्णपिट होनना बुंदों। मानासनिफ्राय धनस्रि दैया सुवर्णपिट आरो बिनिफ्राय हरै माबासिम धनस्रि दैनिफ्राय एखे दिख्राय दैसिम धनस्रिनिफ्राय दिख्राय दैसिम बेखौ सौमार पिट होनना बुंदों। दा बे सौमार पिटआवनो जोंना बे माने बर' राजा कुन्दिलनि बिस्मुक राजाया रायजो खुंदों आरो बे बिस्मुक राजानि फिसाजो रुक्मिनिखौ श्री कृष्णआ दारखानिफ्राय फैनानै हाबा खालामदों। रुक्मिनिया बर' फिसा बे रोखा रोखा हिस्ट्रियानि बेसिसावनो फरायनो मोनो बेयाव जों लिरख'दों। आरो लोगोसे माने बान राजानि फिसाजो उषा देबिखौबो आरोबाव माने श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धआ फैनानै खावनानै लांफैदों। दा बेनि थाखाय बे खानानै जादों माबायाव अग्निगड़आव। दा अग्निगड़आव खानानै जानाय अग्निगड़आव जुद्ध जादों। बेखौनो हरिहर दावहा जादों होननानै बुंदों। दा गतिके बे टाइगर रायजोनि जारिमिना जोंनि रावनिबो नङा कलिता होननाय खुनु जेबो गैया। दा बे माने माबानिफ्राय नरखासुरनि बंस'नि उनाव बे बर्मन बंस'बो रायजो खुंदों। बे बर्मन बंस'फ्रा बासर बर्मन लास्ट राजा 7 सेन्सुरिसिम रायजो खुंदों। बासर बर्मना 7 सेन्सुरि बर्मन बंस'। दा 7 सेन्सुरि रायजो खुंनायनि गेजेराव बे बर्मनाबो बर'मोन ना बर'फोर गासिबो बर'फोर होनखाजोबनाय। बासर बर्मनिया बिनि गुदि बंस'आ भदत्त ओमफ्राय नरखासुर बिसोरखौ बर' बंस' मेस बंस' ओंखारनाय। दा गथे बर' बंस'आ हागोन आरो बेखौ मेस बंस' ओंखारनाय बर' बंस'। आरो बे बर्मन बंस'निनो बल' बर्मननि फिसाजो अमृता प्रभा बर्मनखौ जम्मु काश्मीराव हाबा खालामहैदों मेघबाहना। बेखौ हिस्ट्रियाव लिरदों। दा नैबे मोनसे आं फरायना होनि आरो बेखौ बर' सिख्ला होनना बुंदों। बे मेघबाहना हाबा खालामनाय अमृता प्रभा बर्मनखौ बर' सिख्ला होननानै बयबो लिरदों हिस्ट्रियाव। दा नैबेयाव लिरदों बेयावसो फैदों बे नङा। बे बोसोरनि सिगां हाजार बोसोर सिगां 1700 बोसोर सिगां बिसि दंमोन माबाया जोंहा मा होनो माइरं राजा रायजो खुंदोंमोन बे रोखा रोखा। दा गथे बेयाव खुनु सोरबा देसि जाथि खोमा जाथि बे गैया। दा बे फंबाय बर'आ बोरैहाय बे देसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड हलिदों बेखौ जों मुगैयो। बेनाव मेलेम गैला नामा बेहा मेलेमा मा थांखोमोन नालाय जारिमिननि जेबो नलेज गैयाब्ला बे जानला मोनला डिसिसन लानो हाबि। आरो दिनै अगियान मानसि बेयो गियानि मानसि बेहा रावबो गैला नामा। एथ' खाथियाव मानसि बिनाव दङ गोरों मानसि दङ सोरबा प्रफेसार दं सोरबा माने लेखा गोरों मानसि दङ। दिनै बिसोरनो जेरै रावबो मेलेम होग्रा खोन्थाना होग्रा बुंना होग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो। आरो बेबायदि अगियान मानसिजों जों सासन खालामनोसै जोंनि बर' जाथिया बेबायदि मेलेम गैयै मानसिजों जों सासन खालामनांसै। दिनै जोंनि जारिमिनखौ जुदि मालायनिसो होनना बुङोब्ला जोंहा अस्तित्व गैया जायोब्ला दिनै बर' जाथिया जीबन थालाब्ला अब्ला जों आलाय सिलाय जागोन। गाबोन कलिताफ्रा बे जायगाया जोंनिसो नैबे बिटिसिआबो हाया जोंनिसो कलिताफोरसो रायजोमोन बे होनना बुंब्ला जों मा बुंनो जोंखौ सोर ओंखारगोन। ओरैनो दाबो बुंगासिनो दं सोर जोंखौ बुंबाय थायो जे बर'फ्रा तिब्बेतनिफ्राय होखारजानानै फैनाय अबा बिमानिफ्राय होखारजानानै फैनाय होनबाय थायो। दा गथे दिनै जोंनि लेखा गोरोंफ्रा फुङाव बर'नो गियान होनो बहा दं फालाय बहा थैना थाजोबखो। आरो बे सेन्सिटिभ खोथा बियो सेन्सिटिभ मोदोमाव नांथावथाव बिखायाव नांथावथाव खोथा। दिनै नोङो बे एथ' हाजार मानसि थैनायनि उनाव गोबां मानसि जिउ गाननायनि उनाव बे बिटिसि न'खौ लुबाय। बे बिटिसि न'खौ लुनानै बे बिटिसि सिङाव नोङो रायजो बिग्रा मानसिफोर थैनायनि बे बिटिसि सिङाव फुङाव बर'आ हाबनानै दिनै बर'फोर रायजो गैयामोन प्रागज्योतिषपुर रायजोआ बर' नङामोनब्ला बेखौ सैजो खालामनोसै बे फाब नांगोन बे सावनांगोन बियो बे माने मुंख्लंफोरनि सावनांगोन बियो आरो गोबां भिक्टिम जादों बिसोर सावनांगोन बेखौ नायगौ आरोखि। बेथ' पापि खामानिखौ मावदों बे एखरे पापिस्ट' बर'नि पापिस्ट' होनब्ला बेफोरनो पापिस्ट' बेबायदि डिसिसन लानो हाया रावबो। गावनि जाथिखौ दोनखोमानानै गावनि जाथिनि फरिचयखौ दोनखोमानानै नोङो माने बर'नि नङामोन टाइगरशिपफोर होनब्ला बर'नि अस्तित्व गैला जोब्बायना। बेखायनो जों मुगैयो बेखौ जों बेखौ इमिडियेट उथायनो लानांगौ। आरो 7 दिननि गेजेराव जुदि उथायनो लायाब्ला जों आन्दलन खालामगोन आरो गोख्रों आन्दलन खालामगोन।
आरो जों नायखा रायजोफोर जों बेबायदि गोरे सुनि फिसा माने गालखाब गैयै खुगा गैयै जानला मोनला बुंलाबायनाय जानला मोनला दिसुमलाबायनाय बेफोरनाव जोङो बे माने दाउखि सिलिं सैमा खि अमा खि बायदिसिना दौवाबा उफाय गैया दा रायजोफोरा बेबायदिनो जों हाबाफारिखौ जोङो लासै लानांसिगोन दा बर'फ्रा जोङो बे जायगायाव माला फैया बर' जाथिया बे जारिमिना लाख बोसोरनि बाथ्रा साइबेरियाव थानाय बाथ्रा साइबेरियाव लाख बोसोरसिम बर'फ्रा दंमोन होननानै लिरदों नैबे लेखायाव दं नै एसे फरायसै नामा बेयाव बुंदों नै बर' कलर खरफ्रा आइसे खर मानु हेই গুৰি বিচাৰিবলৈ গ'লে বহুত দিনৰ কথা ক'ব আহিব পৰে পূৰ্বতে তেওঁলোকে মংগোলীয় দেশৰ কোনোবা অঞ্চলৰ মানুহৰ দৰে লাগে মংগোলীয় देशनि अबा जायगायाव दंमोन आरो गोबां हिस्ट्रियाना बुंदों बर'फ्रा साइबेरियाव दंमोन होनना बुंदों साइबेरियाव दा नैबेयाव लिरनाया बुंदों किसुमान मथे তেওঁলোক सिब्राय बा सिबर बंशधर बर'फ्रा सिब्राय बा माने शिबनि बंशधर ओरैनो लिरदों हे তেওঁলোক सिब्रायारि बा सिब्रायनि हारि बा गत्र बा गस्थि बा बंश अथवा शिबारि शिबर बंश सिब्रायर अर्थ बर'फोर आदिम पुरुष बा आदिम देवता बाथौ बोराय सिब्राया साइबेरिया बिदि होनना बुंदों साइबेरिया बिनिफ्राय जानाय दा गथिखे जों बर'फ्रा खुन माने हाजार लाख बोसोर सिगां बे जायगायाव दंहैयोमोन साइबेरियाव दंखायोमोन जारिमिनाव दंखायो दा दिनै बे प्रमदआ बेफोर जारिमिनखौ मिथिया हसिया माने कलिताफोरनि रायजो होनना बुंब्ला जों बेखौ मुगैयो जों बेखौ धिक्कारायो रायजोफोर जों बेखौ मुगैयो आरो बर' रायजोफ्रा जों खावलायो बर'फोर जोंनि जारिमिनखौ जों लाखिनो रोङाब्ला जाहाथे जोबगोन जारिमिन गैयाबा जेबो थाया जाथिया जारिमिनखौ जों लाखिनांगोन आरो जोंनि गावनि जारिमिनखौ लाखिनो थाखाय जोङो फैगौ जुदि दिनफ्राव बे जानायखौ अर्डार होबाय कलिताफोरनो माने ट्राइबेल्सफोरनि माबाखौ होबाय कलिताफोरनो बेखौ जुदि उथायनानै जुदि लायाब्ला जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन खालामगोन आरो बयबो रायजो राजा जोंखौ सापर्ट नांगौ मदद खालामनांगौ आं बयखौ खावलायहरो